हेल' खुलुमबाय बयनिसिमबो वेलकाम बेक टू द चैनल आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ आरो जोंहा मोनसे गाज्रि खबरबो दङ बे गाज्रि खबरानो जाहैबाय जोंना गामियाव कारेन्ट गाज्रि जानानै दङ 10 दिनसो जाबाय लाइन गैया दा बेनि थाखायनो आङो भिडिअ बानायनो हायाखै दा जों बेखौनो खारगासिनो दङ लाइन गोदान बानायनो नै दाबो थांनो नागिरदों एसटिअनाव थांनांगौ बेनि उनाव थांगोन बङाइगावआव Need to